हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बरायबाय माय अट'टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो। दायो बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे रिक्रुइटमेन्ट मोनसे नटिस लानानै फैदों लोगोफोर। बे नटिसआ जादों डिसेम्बर 2022 नि 27 डेट खालि इसु जादों एबा बे सार्कुलेसनखौ होनाय जादोंमोन। दायो जोङो बेयो जाहैबाय रिक्रुइटमेन्टआ गासै 36 पस्ट दङ बेवहाय havildar आन्डार डाइरेक्टरेट अफ सिभिल डिफेन्स एन्ड हमगार्डनि बेलायाव। दायो जोङो बे नटिसखौ जोङो नायनो हायोदि एबा मोजाङै बुजिनानै लागोनदि जोङो एप्लाइ खालामनो हागोना जाहैबाय 2 तारिख जानुवारि 2023 दानि गोदान बोसोर जानुवारि 2 तारिखनिफ्राय रिसिभ खालामगोन होननानै बुंदों आरो एप्लाइ लास्ट डेटआ जाहैबाय 31 जानुवारि 2023 सिम जों एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आरो एप्लाइखौ जोङो माबोरै खालामगोन होनना बुङोब्ला जों अफिसियेल वेबसाइट slvrp.assam.in नैबे अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों जों एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दायो जों गाहायाव नायनोसै जोङो रिजार्भेसन हिसाबै एसटि हिसाबै जोंहा 7 दङ। ओमफ्रायो जों गाहायाव फारियै नायलांनोसै। एलिजिबिलिटि क्राइटेरिया हिसाबै जोंहा आसामनि सिटिजेनशिप जानांगोन आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड जोंहा थाथारनांगोन। बेनि गेजेरजों जोङो मोनथिनो हादों आरो एजआ जाहैबाय जोङो एसटि हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन दंखायो जोंहा। ओमफ्रायो एप्लाइ खालामनो हागोन 18 निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव होननानै बुंदों। जोंहा जोनोम डेट जा बिथांमोना जोनोम जानाया 2004 नि उनावब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै बुंदों। 1982 निफ्राय 2004 मोनफ्रोमहाबो जुलाइ मासनि 1 तारिख बिनिफ्राय लानानै बेनि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन होननानै बुंदों, नङाबा नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हानाय नङा। आरो नोंथांमोनहा एनसिसि सार्टिफिकेट थानो नांगोन। बेहाय नुनो मोनदों जोङो एनसिसिबि सार्टिफिकेट थानांगोन। ओमफ्राय जोंहा फिजिकेल स्टेन्डार्ड हिसाबै एसटिआ जोंहा फिजिकेल स्टेन्डार्डआ 160.2 सेन्टिमिटार जोंहा जानांगोन हाइटआ। बेनिफ्राय फिमेलआ जाहैगोन 152.40 सेन्टिमिटार हाइट जानांगोन। बेनिफ्राय चेस्ट हिसाबै एसटिआ जोंहा 80 सेन्टिमिटार जानांगोन आरो एक्सपेन्डेड खालामनो हानांगोन 85। आरो फिमेलनि थाखायबा जोंहा बेहाय थाया चेस्टनि बेलायाव। बेनिफ्राय जों गाहायाव नायलांगोन हाउ टु एप्लाइ। जों माबोरै एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय अफिसियेल अनलाइननि गेजेरजों अफिसियेल वेबसाइटआ बेनो slvrp.assam.in बेनि गेजेरजों जों एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जों गाहायाव नायलांनोसै फारियै पासपर्ट साइज फट'ग्राफ। पासपर्ट साइज फट'ग्राफा जोंहा माबायदि जानांगोन, बेनि लिमिटआ मा जों बेखौ मोजाङै नोजोर होनांगोन। बेनिफ्रायसो जों एप्लाइ खालामनो हानांगोन। पासपर्टआ जोंहा 2022 नि जुलाइनि ओरैजाय सिगांनि जानो मोननाय नङा होननानै बुंदों, माने गोदान जानो नांगोन बेखौ फोरमायदों। बेनि गाहायाव जोंहा आरो नायबावदो बेवहाय गासैबो माखासे स्टेप एबा प्रसेसफोरखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा, मानो होनबा भिडिअआ गोलाव जायो। बेनि थाखायनो नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटनि सिङाव थांनानै बे पिडिएफखौ डाउनलड खालामनानै रोखायै हारसिं नायनानै लायोबा मोजां जागोन। दायो जोङो बेनि माखासे खिनिखौल' फोरमायनाय जागोन। बेवहाय फट'ग्राफनि फाइल साइज एबा रिजलिउसनखौ बाव होनाय दङ। जोंहा फट'ग्राफआ मा जानांगोन 4.5 सेन्टिमिटार आरो 3.5 हाइट आरो वाइड बिदि जानो नांगोन होननानै बुंदों। आरो जेपिजि फरमेटब्लाबो जागोन। ओमफ्राय बिनि लवेस्ट एबा मिनिमाम बिनि रिजलिउसना जानांगोन 640x480 मेगापिक्सेल। दायो फाइल साइज हिसाबै बुङोबा जों बेवहाय मोननो हादों 450 KB जानो नांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय देरसिन जानो मोननाय नङा। दायो गाहायाव नायलांसै फारियै सिगनेचारनि फरमेटआ जोंना माबायदि जागोन होननानै बुङोबा बेनि रिजलिउसना 800x300 खमावनो 400x150 जानो नांगोन। बेनि फाइल साइजआ 100 KB जानो नांगोन, बेनिफ्राय उन्दै जानो नांगोन होननानै बुंदों, देरसिन जानो मोननाय नङा। दायो गाहायाव फारियै नायलांबावनोसै डकुमेन्टसफोरा जोंहा मा थानो नाङो आरो मा नांगौ जायो। जों आपल'ड होनांगौआ जाहैबाय HSLC एबा HS पास। नोंथाङा मा पास बेनि सार्टिफिकेट नांगोन, पासिं सार्टिफिकेट, बेनिफ्राय मार्कशिट, ओमफ्राय मिनिमाम माने एनसिसि
बिनि सार्टिफिकेट खमावनो नांथारगोन होनना बुंदों। नोंथाङा बिनि थाखाय एक्सट्रा मार्क 5 मार्क्सबो मोनगोन एनसिसि सार्टिफिकेटनि थाखाय। बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथांमोना एनसिसि सार्टिफिकेट दङ बिथांमोनासो एप्लाइ खालामनो हाखागोन, बेनि अनगायै रावबो हानाय नङा। दायो जोङो गाहायाव नायलांबावनोसै माखासे प्रसेसफोरखौ। बेनि उनाव जोंहा फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट दङ। गिबियावनो 40 मार्क्सनियाव 20 जाहैबाय राननि 1600 मिटार खारनाय 800 मिटार्स, बेयो जाहैबाय फिमेल्सफोरनि थाखाय जागोन, 1600 जागोन मेल्सफोरनि थाखाय जागोन। ओमफ्रायो 1600 मिटारखौ जोङो मायाव खय मिनिटआव हानांगोन होननानै बुङोब्ला मा जागोन, बाव मोननो हागोन जोंहा बेवहाय खारनाया 1600 मिटारखौ 4:50 सेकेन्डनि गेजेराव जों हानो नांगोन होननानै बुंदों। आरो लं जाम्पआ जाहैबाय 335 सेन्टिमिटार लं जाम्प जागोन। बेहाय 3 चान्स दङ, जोङो 3 चान्स मोनगोन। बेनिफ्राय आरो गाबावोबा नोंथाङा गाथारनाय जागोन एबा फेल जागोन होननानै बुंदों। दायो बेहाय दङ 20 मार्क्सनि जागोन खारनाया आरो लं जाम्पआ 20 मार्क्सनि जों बेहाय होखादों। बेहाय मोनफ्रोमबो फिसा फिसा सेकेन्डआव बेसेबां नाम्बार मोनगोन लं जाम्पनि थाखाय बा खारनायनि थाखाय सेन्टिमिटाराव बेसेबां नाम्बार मोनो बिनि गासै हिसाब दङ। बेखौ जोङो बुंजोबब्ला भिडिअआ गोलाव जागोन, बेनिखायनो नोंथाङा PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै गावनो निजेनो मोजां बुजिनानै लायोब्ला मोजां जागोन। बेवहाय रिटेन टेस्टआ गासैबो सेलेक्सन जाखांखांनायनि उनावसो जागोन होननानै बुंदों। रिटेन टेस्टआ 100 मार्कनि जागोन। ओमफ्राय बेवहाय 100 मार्कआव 1 मोनसे हायोबा हाफ नाम्बार मोनगोन, मोननैजोंसो 1 मोनगोन। गासै कुइसना 100था जागोन, नाथाय मार्कआ 50 मार्कनि जागोन होननानै बुंदों। दायो बेहाय एग्जामा गासिबो पेडआव सेलेक्सन जाखांनायनि उनावसो नोंथाङा एग्जाम लिरनो मोनगोन। काट अफ मार्क सेलेक्ट जागोन, बेनि उनावसो नोंथाङा एडमिट मोनगोन सेलेक्सन जाखांबासो। ओमफ्राय रिटेन टेस्ट, जा रिटेन टेस्टआव नोंथाङा नायनो गोनां बियो नैबेनो एलिमेन्टारि एरिथमेटिक, जेनेरेल रिजनिं, ओमफ्राय लजिकेल रिजनिं, मेन्टेल एबिलिटि, आसाम हिस्ट्रि, जिअग्राफि, पलिटि, इक'नमिक आरो जेनेरेल एवारनेस एन्ड जेनेरेल नलेज, बेफोरखौ नोंथाङा नायनो नांगोन होननानै बुंदों। अब्ला नोंथांमोननि थाखाय भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।